बाय खुलुमबाय 아주 사대 싫은 게 사가리니 좀 불려담. आंनि मुं सचिन कलई आं श्री गौरांग सेवाश्रमनि सम्पादकनि दायित्व दङ नेताबो विश्व हिन्दू परिषदनि त्रिपुरा प्रान्तनि सभापतिनि दायित्वத்தை सामलाय दं दिनै हांराय नरगै आं फाइजाक जोंनि दङ टिभिनि चेनेलनि प्रतिनिधि ताई जत नाय तंनाय खोनाय तंनाय रङ हांरायनि हामबाय ताई खुलुमनाय आफारो जों मिया अर कायसा अनुष्ठान खालायखा आबंखा हांरायनि आं सालायमा पान्दा आगे जिन बरक हांरायनि तैतो कुइनाय आइसुक बासाय तैतो कुइ हांरायनक सबै तैतो कुलायो तैसार कुंगो हांरायनक ताङै 아주 살 아기 नियम मथे तो सात करिया ओ बासा 이 नौ तांगे हां नौ तांलिया हाजिबा अमो तिले नतम सानके सागारि आबदम सानलाय दङ ओमफ्राय हांरायनक रक सकलाय तैतो कुइ Oh hor baik, hor hanglai ta, enggak tolong lo enggak jadi masing siari log pano, enggak poribar sini kaisa poribar ti kaisa kenai katham poribar ti no parang ini samajang enggak oh para rogo agi যেরকম ভাবে হাংরাই রক পালাই যাগো তাবো আমহাই পালাইনাय रक करि थाखा ओमफ्राय जोंनि सनातन हिन्दु धर्मनो साजायगाङैनाय बाक्सा गुबुन धर्म रकबो नालायखा हायङैनो जों पारानि जे अनुशासन व्यवस्था केयार खालायलायमा रक उमथै बिसिगताल पालायमा रक नि अबहाय हांराय रक हजागिरिनि आं सालायमा रक को हजागिरिनि रंफा सालायमा रक abo kemarin tongka hai ni bagai obno sengteusa agini sesini hukumu rongno narangna bagino seng hangrani salsa sekang advance hangrai klai awang salai kamiya yes jotno je phaine rok jotno tongthok laika ओमफ्राय जों हांरायनो रगै जोंनि हिन्दु सनातन धर्म बाहायके सलिथाय थिनांलाबो बाहायके सलिनाय अमरावनो तैबो कक सालायके ओमफ्राय दिनै आइसुगो हांरायनि तैतुको लायखा जोंनि अर आश्रमाव आगे हांरायनि तीर्थ मेला आंगो ताबो बोसोन खालाय दंखो हायपानो आबो आगेनि हाय o megazo nglia tabu sin borok ora bekiran takib kami rogo bekiran takib sin borok tako bukuk thike ke bekiran narbi tamayo hangrayo hongkai gobang mano phailiyo amo 1832 इंराजियाव प्रतिष्ठा मने आश्रम हंkai एको खायमानि हंkai अस्थि विसर्जन खायमानि हंkai 1965 1962 सन ओमहाय बिसिनि सिमि अर अस्थि विसर्जन खालायले माने आबो ताबो जेतो अस्थि रक नारनाय सिखरिखा थैखेनो 13 दिन ताइनि न गानम तैसाराखौनो लखाय खिबिरि लेयो आबन बागै अस्थि रक फाइले हायपानो जों
जोंनि आरो खायसे स्कुलबो दङ आसाम स्कुलबो चालु 1 12 जरा ताबो क्लास 8 जरा इंलिश मीडियम उनखा ताई हिनै जतन सालसा सुति सानमान बागै जों बरनो जतन नगरी हांगाय आवं चालु पान्दा हनै आगि गरै जों हायनो पारा पारा बेराय चालायो जतन हामदा दंफ्लायो जतन नगना आवं सेरलायो साराय आवं बिरि चाल